फेल जाबा जाबाय डाइरेक्ट रिजाल्टखौनो माबा लानानैसो नायखागोनबा मा होनो थफ्ला लानानैसो 45 मोनबानोथ' जाबाय बेजोंनो फासटा मास्टारा बुंबावदोंसो बे लिरनायाव मोनसेबो जाजोबाबाबो लिरनायाव फेल जाबाबो एमआरसिकनि 45 मोनजोबोबानो सेकेन्ड डिभिजन थाङो होनना बुंखादों 278 ना बेसेबां मोनलानो फेल जाबा जाबाय डाइरेक्ट रिजाल्टखौनो माबा लानानैसो नायखागोनबा मा होनो थफ्ला लानानैसो फेल जाबाथाय डाइरेक्ट रुजा मायाव गुजाराव पास जाला गिदिंना फैफिनसै नामा पास जाबाय गिदिंना फैनोसै डाइरेक्ट बाइक लाना फैनोसै कालचार एने मा लागोन नों खमाबाबो आर 15 नि सारा जेबो लाबोआ दाम खमनिबाबो मालाय सेकेन्ड हेन्डआव थांदो गुवाहाटि थास आलि सेकेन्ड हेन्ड नाङा आर फिटिंना दाना सोरनिबा बोराय रायखौ बानायफिना रं फुनलायनायखौसो मोनबायनो जाबाय न'सिम फैनाय स्ट'र बन्द जाबायनाय गासिबो लाला बिदिखौ लागागोन इयो हैफिनगोन ना